हा गिसिखानायजों फिन सासे लाइमोननि जिउ खहा। सासे 20 बोसोर बैसोनि लाइमोन हौवासाया गिख्रंथावै हा गिसिखानायजों जिउ गोमादों। जिउ गोमानाय लाइमोननि मुंखौ शुभम दास होननानै मिथिहोदों। आसाम तिनिसुकिया जिल्लानि मार्घारिटा ओनसोलाव थानाय खयला बोखांग्रा लिड नं 2 आव बे जाथाया जादों। मिथिहोनाय बादिब्ला जिउ गोमानांनाय लाइमोना आयेन बेरेखायै खयलाफोरखौ बुथुमगासिनो दंमोन। बे समावनो हरखाबै गिख्रंथाव हा गिसिखानाय सोमजिना जिउ गोमानाङो। जिउ गोमानांनाय लाइमोना आयेननि बेरेखायै खयलानि फालांगि खालामग्रा प्रबीण थान्थि मुंनि सासे सुबुंनि जानानै बे खामानिखौ मावदोंमोन। जिउ गोमानायनि गोथै देहाखौ पस्टमर्टेम एबा पुलिस भेरिफिकेशननि थाखायबो लांनाय जायाखैमोन। मानोना आयेननि बेरेखायै खयला बुथुमनो थिनग्रा प्रबीण थान्थिया जिउ गोमानांनाय नखरनि सुबुंखौ जाथायनि सायाव सिरियै थानो थाखाय हुमखि होना दोनदोंमोन आरो पुलिसनो जेबो मिथिहोआलासेनो शुभम दासनि गोथै देहाखौ गोथैसालियाव सावहैनाय जायो। हा गिसिखानायजों फिन सासे लाइमोननि जिउ खहा। सासे 20 बोसोर बैसोनि लाइमोन हौवासाया गिख्रंथावै हा गिसिखानायजों जिउ गोमादों। जिउ गोमानाय लाइमोननि मुंखौ शुभम दास होननानै मिथिहोदों। आसाम तिनिसुकिया जिल्लानि मार्घारिटा ओनसोलाव थानाय खयला बोखांग्रा लिड नं 2 आव बे जाथाया जादों। मिथिहोनाय बादिब्ला जिउ गोमानांनाय लाइमोना आयेन बेरेखायै खयलाफोरखौ बुथुमगासिनो दंमोन। बे समावनो हरखाबै गिख्रंथाव हा गिसिखानाय सोमजिना जिउ गोमानाङो। जिउ गोमानांनाय लाइमोना आयेननि बेरेखायै खयलानि फालांगि खालामग्रा प्रबीण थान्थि मुंनि सासे सुबुंनि जानानै बे खामानिखौ मावदोंमोन। जिउ गोमानायनि गोथै देहाखौ पस्टमर्टेम एबा पुलिस भेरिफिकेशननि थाखायबो लांनाय जायाखैमोन। मानोना आयेननि बेरेखायै खयला बुथुमनो थिनग्रा प्रबीण थान्थिया जिउ गोमानांनाय नखरनि सुबुंखौ जाथायनि सायाव सिरियै थानो थाखाय हुमखि होना दोनदोंमोन आरो पुलिसनो जेबो मिथिहोआलासेनो शुभम दासनि गोथै देहाखौ गोथैसालियाव सावहैनाय जायो। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव एमबिए आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261133 9101 536360 70020261133 9101536360